गिबि गिबियावनो आङो बड'लेण्ड बुब्लि खौरांगिरि मानगोनां बिथांखौ आङो गिबि गिबियावनो मान होग्रोयो। बिनिफ्राय जि बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमबो सारा मुलुगनि बर' रायजो राजाफोर आरो जनजाति रायजो राजाफोरखौ आङो गेदेरखौ मान खालामहरनानै उन्दैखौ बोर सारस्रि हरनाय जाबाय। बे जोंनि 2 नं सोनाबपुर गामिया दिनैनि बियो जि हाबाफारि लादों, हाबाफारि लानाय थांखियानो जाहैबाय जोङो गोजाम बोसोरखौ बिदाय हरनायजों लोगोसे जि गोदान बोसोरखौ जों बरायनानै लाबोयो। बे बरायनानै लाबोनायाव जेरैबायदि फांसे बिफांजों जों रुजुनानै जाबिला गावनि गोरा बिलाइखौ गारजोबनानै गोदान बिलाइ लायो, बेबायदिनो नैबे बैसागो फोरबोआबो बेबायदि गोदान बोसोर हिसाबै जोङो बेवहाय जोङो उन्दैया गेदेरखौ मान लानाय आरो गेदेरा उन्दैखौ सनमान होनाय बे हाबाफारिखौ जोङो मावनो थाखाय दिनैनि बे गिबि जे बैसागुनि जोङो 1 खालाराव बेखौ लाबाय थानाय जायो। बे हाबाफारिखौथ' जोङो आवगायनिफ्रायनो जोङो जि गोबां बोसोर जालांबाय, नाथाय जोङो बेबायदि खौरांनि गेजेरजों जों फोसावनाय जायाखैमोन। अब्लाबो जोङो जिबिला जोंनि थांखि लानायखौ जाहाथे जोंजों लोगोसे बा गासैबो रायजो राजाफ्रा बेबायदि अनलायनाय थायोब्ला जोंनि बर' समाजनि गेजेराव मोनसे जों अनलायनाय, बे अनलायनाया फैगोन बा फैनो हागौ होननानै जों बे थांखिखौ लाबाय थानाय जादों। आं बिनि गेजेरजों बेखौनो आङो खौरांनि गेजेरजों बेखौनो आङो रायजो राजाफोरनि गेजेराव आं बेखौनो फोरमायनो सानोदि बे मिडियानि गेजेरजों जाहाथे जोंनि गेजेराव अनलायनाय, बे अनलायनाय गैयैखायनो जोंनि गेजेराव बेबायदि जोङो गेरेमसा बर' सुबुं जि जों दानो सानो, नाथाय जोंनि गेजेराव गोबां एना एनि जालायो। एना एनि जानायनि थांखियानो जाहैबाय जोङो जिबायदि नैबे निति बा धोरोम, बे धोरोमखौ जोङो उन्दै उन्दै गथ'फोरनो दिन्थिलांनो हायोब्ला उनावहाय जाहाथे बे गथ'फोरा जोंनि गेदेरनि खोथाखौ मानियोब्ला बा जोङो धोरोमनि गेजेरजों बेबायदि जोङो थांखिखौ हाबाफारिखौ मावोब्ला निस्सय जोंनि गेजेराव बेफोरबायदि अनलायनाया गेरेमसा जागोन बा गोगोम जागोन होननानै आं मिजिंथियो।